প্রমোদ বড় নেতৃত্ব যেটু সরকার চলাইছে এই সরকারখন আমার যেটু ভবিষ্যৎ অন্ধকারত তুলি দিব বিচারি আছে। আজি প্রমোদ বড় ডাঙরিয়াই আজি বিটিসির যেটু ঠকা বিটিসির ধন এটু অপব্যবহার করি আছে। আজি সুপার 50 নামত আজি কোটি কোটি টাকার আত্মসাৎ করি আছে। ISPL নামত নলেজ ফেস্টিভেলৰ নামত কোটি কোটি টাকা আত্মসাৎ করি আছে। শিক্ষকৰ নিযুক্তিৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিছিল ফিক্স পে হলেও হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া কৰিছিল সেই সময়ত যে যিয়ে স্কুলত এজন শিক্ষক আছে ইয়াৰ পৰা ঠেট শিক্ষকসকলক ফিক্স পে 6000 7000 বেতন হলেও দিছিল। আজি স্কুলবোৰ চলাইছিল যে এই বিটিসি অঞ্চলত যুৱ যুৱতীৰ কাৰণে একে সুবিধা নাই। চাকৰি বাকৰিৰ ক্ষেত্ৰতো নাই, ঠিকা টুকলিৰ ক্ষেত্ৰতো নাই, কোনো ইয়াৰ নিযুক্তিৰ ব্যৱস্থা নোহোৱা হৈ গৈছে। ইয়াৰ কাৰণে আমাৰ যুৱ যুৱতীসকল যিসকলে আজি BA MA পাছ কৰি চাকৰি নোপোৱাকৈ আজি বেংগালোৰ দিল্লী হাৰিয়ানা গুজৰাট বহিৰাজ্যত গৈ পেলাই আজি কাম কৰি খাব লগা হৈছে। তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ যুৱ বন্ধুসকলে আজি রাইট টাইমত রাইট ডিসিশন লৈ পেলাই আপোনালোকে আজি ইয়াত আমাৰ BPF দলত যোগদান কৰিব কাৰণে আহিছে। ইয়াৰ কাৰণে আপোনালোকক বিনম্ৰতাৰে আদৰি লৈছোঁ যে जोंनि मावथि लोगो नोंथांमोन आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोना दिनै थिग टाइमावनो थिग डिसिसन लानो रोंदों। आं बेखौ गोसो गोरबोजों बरायो। मानो होनोबा थांनाय 3 बोसोराव दिनैहाय UPPL प्रमोद बर' दैदेननाय जे मोर्चा सरकार UPPL BJP GSP जे मोर्चा सरकार लाब्रा सरकार बे लाब्रा सरकारा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जेबो मोनसेबो मोजां खौरां लाबोनानै होफैनो हायाखै। बरंस जोंनि जे सेंग्रा सिख्लाफ्रा जे खामानिफोर मोननांगौमोन, साख्रि बाख्रि मोननांगौमोन, खामानि दामानिफोर मोननांगौमोन, दिनै बेफोरखौ मोनालासिनो जों थानांबाय। जाउनाव गुबुन रायजोआवसो जों खामानि मावहैनो गोनां जादों। दिनैहाय जोंनि BTCआव जेफोर साख्रिखौ जों मोननांगौमोन बेखौ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि गेजेरजों जोंनि BTC ओनसोलाव BTCनि बाहेरानि मानसिफ्रासो साख्रि जइन लाफैगासिनो दं। जों बेखौ दिनै क'क्राझाराव नुबाय, चिरां बाक्सा उदालगुरियाव जों नुबाय, तामुलपुराव नुबाय। जोंहा जेबो साख्रि मोननायनि खाबुआनो गैला। दा BTCनि जेसेबांनाखि भेकेन्ट पस्ट दंमोन बे भेकेन्ट पस्टखौ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि गेजेरजों दिनै बेखौ सुफुंगासिनो दङ। होमबा BTCआ मा साख्रि होनो हानाय गोहो थाबावनांगौ? जेबो साख्रि होनो हानायनि गोहोआनो गैला। नाथाय हाग्रामा महिलारि सारनि दिनावहाय 17 बोसोराव खमैबो 35,000 जननि बारा दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो फिक्स पेनि गेजेरजोंबाबो रेगुलार पस्टनि गेजेरजोंबाबो CSBनि गेजेरजों साख्रिनि इन्टारभिउ लायै दिनैहाय एंगेजमेन्टखौ होनो हादोंमोन, साख्रिनि एपइन्टमेन्ट होनो हादोंमोन। नाथाय दानि सरकारा बेबो गैला। दा CSBआनो गैला। दा माजों साख्रिनि इन्टारभिउ खुंनानै माजों साख्रि होबावनो? दा मा खालामदों प्रमोद बर'आ? दाख्लि 95 पस्ट जेखौ जोंनि महिलारि सारा एपइन्टमेन्ट होनानै गालांखानाय CSBनि इन्टारभिउनि गेजेरजों बेखौसो दिनै रेगुलाराइज खालामदों। बेखौनो दिनै 100टा साख्रि होनायनि नामाव 90टा साख्रि होनायनि नामाव 1000 बार दामबाय थायो, 1000 बार दिनै बुंनानै लाबाय थायो। जों साख्रि होगासिनो दङ आरो होबावगोन होनना बुंबाय थायो। बोसोरफ्रोमबो बुङो जे फैबाय थानाय जुन जुलाइ मासाव साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होनाय जासिगोन, अक्ट'बर मासाव होनाय जासिगोन। नाथाय बे जुन जुलाइ अक्ट'बरा बोसोरथाम बोसोरब्रै दिनै ओरैनो ओंखारलांगासिनो दङ। नाथाय खेबसेबो दिनै अक्ट'बर जुन जुलाइ मासाव एडभार्टाइजमेन्टखौनो होनाय नङा। दा बिनिफ्राय जों मा मिथिनो मोनो जे दिनै प्रमोद बर'नि सरकारा मोनसे थगायसुला सरकार। दिनै जे मुला देरगोनखौ जेरै बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बादि दिनै बिथाङाबो दिनै बे बोसोरथाम रायजो खुंनायावनो बिथाङा जे माबादि रायजो खुंलांबावगोन, जोंनि सेंग्रा सिख्लानि जिबनफोरखौ माबादि दैदेनलांबावगोन, जोंनि गथ' गथायनि भबिष्यतआ मा जाजोबगोन बेखौ दिनै बुजिनो हायै जेबो गैला। आरो BTCनि गोहोफ्रा मोनसेनिफ्राय मोनसे दिनै आसाम गभर्नमेन्टनि आखायाव थांफिनगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै बिथांनि बे रायजो खुंनायखौ नायनो हायैनि, रायजो खुंनाया दिनै जोंनि BTCनि गोहो बे पावार फांसनखौ लांजेननाय BTCनि सेंग्रा सिख्लाफोरनि जे भबिष्यतखौ धंस खालामनो नागिरनाय बेखौ नुनानै थानो हायैनि जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 2003 सननि 2013 सननि 10 फेब्रुआरियाव मोनसे घोषणा खालामदों। 2023 नि 10 फेब्रुआरियाव जे जोङो एबाराव मोनसे मिशन लानांसिगोन। बे मिशनानो जाबाय प्रमोद बर' हाथाव BTC बासाव। प्रमोद बर' हाथाव BTC बासाव।
2023 नि 10 डिसेम्बराव चिराङाव खुंनाय जे बड'लेण्ड डे खुंनाय बेयाव फोसावदों दा बिनिफ्राय जोङो मावबोयै जोङो फुरा बोसोरसे जानोसै आरो 1 मासल'सै रायजो राजाफोर दिनै बे हाग्रामा महिलार साननि स्ल'गान बिटिसि बासाव प्रमद बर' हाथाव बेवहाय दिनै रोजा रोजा सुबुंफोर बाहागो लादों दिनै बे हाजार जगदान जादों मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव 1500 2000 3000 5000 बेबायदि जयेन जानानै दिनै हाग्रामा महिलारि सारखौ दिनै मदद होनो ओंखारबोदों आरो दिनै लैहोर जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा BA पास जानानै थाबाय जायफ्रा कलेज फरायगासिनो दङ जायफ्रा देग्लायनि भटार लिस्टआव नाम गाखोजेनबाय बिथांमोनाबो दिनैहाय गोसो दुंगाखांनानै गाव गावनि भबिष्यतखौ साननानै दिनैहाय गाव गावनि भबिष्यतखौ जों दालांनांगौनि थाखाय जोंनि भबिष्यतखौ सोरबा प्रमद बर' बादिनि आखायाव सोरबा राकेश ब्रह्ममोन बादि आखायाव फेरेंगा गोविंद बसुमतारीमोननि आखायाव जों थिका होनो हाला टेन्डार होनो हाला बेखौ डिसिसन लानानै दिनै क'क्राझार चिराङाव थानाय दिनै बाथौ खेराइ रिजर्टआव दिनै हाजार दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जगदान जादों रायजो राजाफोर आरो दिनै नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लायावबो सालबारि आरो दिनै मुसलपुर जिल्ला मोननै जिल्लाजों दिनै लोगो नांनानै खमैयाव हयथ' 700-800 जन मानसिफोर दिनै जयेन जानो फैदों बेनो मोनसे फोरमान जे जोङो प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बे मिशनखौ जों साक्सेस खालामनो हासिगोन जों साक्सेस खालामनो हासिगोन बेनिखायनो आं दिनै बुंनो लुबैदों रायजो राजाफोर देग्लायनि 2024आ BPF दलनि थाखाय मोनसे जय जात्रा जाथों नङा होमबा जय जात्रा जाथों आरो बेखौ दिनै जों फोसावनो लुबैदों जे इयार अफ भिक्टरि इयार अफ साक्सेसफुल अफ BPF जानांगौ बे बोसोरा नङा होमबा जानांगौना जानाङा হবো লাগে না নাই 2024 তো BPOর কারণে ইয়ার অফ ভিক্টরি ইয়ার অফ সাকসেসফুল হবো লাগে ইয়ার কারণে আপোনালোকে আজি যোগদান কৰিবৰ কাৰণে আহিছে আপোনালোকে কাম কৰিব লাগিব BPF জয়েন কৰি আৰু আপোনালোকে কাম কৰিব লাগিব আৰু আপোনালোকৰ যিমান আছে ঘৰত ফ্যামিলি মেম্বার্স আছে আপনার বান্ধব বন্ধুবী আছে একেসকলক আপোনালোকে লৈ আহিব লাগিব যাতে আমি 2024 এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা আমাৰ BPFৰ প্ৰাৰ্থী যিয়ে নহওক তাক বিপুল ভোটত আমি যাতে জিকাই দিব পাৰো ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াৰ পৰা সংকল্প লৈ যাওক আজিৰ পৰা সংকল্প লৈ যাওক जों हानांगोन नङा होमबा जों समायखिरा लानानै थांनो हानांगोन जोंनि बिनानावफोर जोंनि फंबायफोर जोङो 2024आव जोंनि देरहासारनायनि जे आगान सुरजेननाय देरहासारनायनि जे मोनसे आराम्भनि बेखौ नोंथांमोनानो जागायनांगोन मालाय राजनीतिक देवफ्रा जेखि बुङा मानो बे भटार लिस्ट गैयैफोरखौ बे एबसुनि डिफेन्ड मोनहा बुंबाय थादों बे हाग्रामा महिलारि सारा भटार गैयै मानसिफोरखौ लानानै राजनीति खालामदों माबा माबि होननानै दिनै सानफ्रोमबो मिथिं बखिगासिनो दङ बेखौ लानानै जों जेबो फाजाया 18 बोसोर जाबानो भट होनो मोनखायो बेहा डिसिसन लानो गोहो जाबाय मिच्युरिटि जाबाय बियो गावनि मोजां गाज्रिखौ साननो हाबाय ओंखायनो 18 बोसोरनिफ्रायनो भट होनायनि मोन्थाय हाबा लानो हानायनि मोन्थाय दिनै संबिधाना होदों बे संबिधानखौ दहाय होनानैसो जोंबो BPF दलआ दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों BPFआव सोनानै लादों रायजो राजाफोर बे दिफेन बर' मोना बे खनिन बसुमतारी मोना जेखि बुङा मानो बेखौ खर' फाजानो नाङा लाइमोन सेंग्रा सिख्लानि नामाव कौटि थाखा दिनै मनक लागासिनो दङ बिथांमोनहा दिनैहाय ISPL खुंनायनि नामाव कौटि थाखा लुथिनानै जादों इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ बाहायजोबदों नलेज फेस्टिभेल बाहायदों थाखाफ्रा ओरैनो दैयाव थांदों दाख्लै बे थांनाय बोसोराव ISPL फाथिनायनि नामाव ओंखाम जाहोनायनि नामावनो 98 लाख 1 कौटिफ्राम ओंखाम जाहोदों आरो मालाय 1 कौटि सासे मानसिनो 800 थाखा कुरिया ओंखाम जाहोबाबो 10 दिन ओंखाम जाहोनायाव बेसे बुरजा थाखा थाङा 10,000 जन मानसिखौ दैलि ओंखाम जानाय देखायदोंनो 10,000 जन मानसिखौ दैलि ओंखाम जाहोनाय देखायदों 800 थाखा कुरिया 92 लाख बेबादि ओंखाम जानायाव बाहायदों आरो मालाय दा बेबादि आरो बे फैसाया मानिमोन गासिबो एडुकेसन डिपार्टमेन्टनिमोन बे उदालगुरिनि दिफेन बर' हार्डवेयर माबा एन्टारप्राइज दंनो बिनि नामाव कौटि थाखा बख'नानै जाबाय सोरनिथाय एबसुनि प्रेसिडेन्टनि एन्टारप्राइज ना सोरनिथाय दिफेन बर' एन्टारप्राइज लिरनाय दं RTI जों मोनजोब्बाय
दिपेन बर' हार्डवेयर इन्टारप्राइज होननाय दङ मोनसे बिनि नामाव बै माबानिफ्राय फैनाय रेफारि सुग्राफोर खेला गेलेग्रा थाफैग्रा बिसोरखौ हटेलाव दोननायनि नामाव 3 कोटी थाखा बख'नानै जादों 3 कोटी थाखा बख'नानै जादों दा बेबादिनो गालि थाखा बख'नानै जानाय बेखौल' खालामगासिनो दङ सोलोंथाइ बिथिङाव डेभेलप खालामनायनि खोथा बुंदों सुपार 50 नि खोथा बुंदों दिनै बिथांमोना बे सुपार 50 आव थाखाखौ दिनै थगायनासो जागासिनो दङ सासे मानसि दाबाव 8 लाख थाखा बोसोराव बाहायगासिनो दं जाहैबाय किन्तु हाग्रामा महिलारि सारनि दिनाव मा खालामदों सासे मानसिया जुदि आईएएस कोचिं लायोबा बिनि नामाव 3 लाख थाखा हरनाय जादोंमोन बे 3 लाख थाखा हरनाया बोरै हरनाय जादों जे बेवहाय दिल्लीयाव न' भारा लानानै थायोब्ला बे 1 लाख थाखा गारगोन बोसोराव आरो बे 2 लाखा थांलाय फैलाय खरस लेखा बायनाय फरायनायनि थाखाय बिनि बेबस्था खालामना होदोंमोन दिनैनि तारिखाव जिनिसनि दाम बारायदों माइरंनि दाम बारायदों दालि संख्रिनि दाम बारायदों बेबादिखौ जुदि हिसाब लायोबा 5 लाखजोंनो जानांगौमोन नाथाय जुदि हिसाब खालामो दा मा खालामदों 8 लाख थाखा सासे आईपीएस कोचिं आईएएस कोचिं होनायनि नामाव थाखा बाहायगासिनो दङ ঠিক তেনেকুৱাই আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আজি বিটিচিৰ যিটো থকা বিটিচিৰ ধন এইটো অপব্যৱহাৰ কৰি আছে আজি সুপাৰ 50 ৰ নামত আজি কোটি টকা আত্মসাৎ কৰি আছে আইএসপিএল নামত নলেজ ফেষ্টিভেলৰ নামত কোটি টাকা আত্মসাৎ কৰি আছে যি টকা আমাৰ শিক্ষা বিভাগে ব্যৱহাৰ কৰিব লাগিছিল আমাৰ কিছুমান স্কুলত এজন শিক্ষকে নাই জিৰো টিচাৰ কোনবা স্কুল বিল্ডিং ভাল নহয় বাউন্ডাৰী ৱাল নাই বেঞ্চ ডেস্ক নাই এনেকুৱা স্কুল আছে আমাৰ কোকৰাঝাৰত আপোনালোকৰ দেখাটো থাকিব পাৰে তো এই স্কুলবিলাক উন্নতি কৰিব লাগিছিল শিক্ষকৰ নিযুক্তিৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিছিল ফিক্স পে হলেও হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া কৰিছিল সেই সময়ত যে যিয়ে স্কুলত এজন শিক্ষক আছে ইয়াৰ পৰা ঠেট শিক্ষকসকলক ফিক্স পে 6000 7000 বেতন হলেও দিছিল আজি স্কুলখন চলাইছিল ছাত্ৰ ছাত্ৰীক পাঠদান কৰিছিল আমাৰ শিক্ষকসকলে কিন্তু আজিৰ তাৰিখত প্ৰমোদ বড়োৱে আজি স্পৰ্টছত এডুকেশন ডিপার্টমেন্টৰ টকা ব্যৱহাৰ কৰি আজি আমাৰ যুৱ যুৱতীৰ আজি ভৱিষ্যত আজি ধ্বংস কৰিবলৈ গৈ আছে।